बिबार मुगा होनदों बै समनि बर' सात्र सन्मिलनिया जुदि बे बिबार लाइसिखौ दिहुनामोनब्ला मानव गेदेर सतीश बसुमतारीजों लोगोसे बै समनि बर'नि गागि सानसुमै लाइमोनफ्रा जुदि बै समाव बै बाथ्राखौ साननानै बर' रावखौ थुनलाइनि गेजेरजोंबो खामानि मावनाय बा बर' रावनि थुनलाइ सोरजिनाय बा बर' रावजों बेबायदि लाइसि दिहुननायनि बाथ्राखौ सानामोनब्ला मावामोनब्ला हयथ' 1952 मायथाइयाव बर' थुनलाइ आफादनि गेजेरजों खामानि मावनायाथ' आलादा बाथ्रा बर' थुनलाइ आफादानो जोनोम जागौना जायामोन बेबो मोनसे सोंथि बर'आव बै समनि लाइमोनफ्रा बर' थुनलाइखौ जुरिजेननायनि थाखायसो बेखौ फरायबोनानै सावरायबोनानै बर' राव थुनलाइनि बाथ्राफोरखौ बयनिबो गेजेराव सिरियास भाबै हयथ' लाबोनाय जादों आरो बिनि गेजेरजों जोंनि मानव गेदेर बै समनि दैदेनगिरिफ्रा बर' थुनलाइ आफाद गायसननायनि बाथ्राखौ साननो हादों बर' थुनलाइ आफाद बर' थुनलाइ सिबियारि मानव गेदेर बिथांमोनहा जेरैबायदि लिरनायाव आखाइ होबोबाय आरो बायदिसिना बर'नि जेरै खौरां बिलाइ आरो लाइसि दिहुननो लाबाय बा दिहुनबोबाय बिनि गेजेरजोंसो दिनै बर' रावा बयजोंबो रायखांजानाय बर' रावनि जि बाहायनाय बेफोरनि सायावसो मोनसे गुरुत्वखौ मोननानै बर' रावा दिनै भारतनि सरकारि राव एबा भारत संबिजिरजों गनायजानाय जोंनि हादोरनि राव हिसाबै दिनै गनायथि मोननो हादों दा रावखौ लानानै दिनै साननांगौ गैला थुनलाइखौ लानानै दिनै साननांगौ गैला गोबां थुनलाइगिरियानो दिनै थुनलाइ सोरजिनायनि गेजेरजों नाथाय जोबोद अब्लाबो जोंहा गोबां मावनांगौ दङ आरो बे मावनांगौखौ जों गाव मावनांगौ बर' रावा 90 सिडुलाव थायोब्लानो बेयो मोनसे भारतनि गुबुन गुबुन रावफोरजों समानै सोमोन्दै गुबुना मोनथिया मानो बर' रावखौ जिहेतु गुबुन रावारि मानसिफ्रा बांसिनानो रोङा आरो बर' थुनलाइखौ फरायनो हाया ओंखायनो जोंनि बर'नि जायफोर गागि आरो गोरों गोरा लिरगिरिफोरनि बेसेन बरा जि थुनलाइ सोरजिनाय बे सोरजिनायनि बागै बिसोरो मोनथिया अब्लासो बर' थुनलाइनि बेसेनखौ बयबो मोनथिगोन आरो बे थुनलाइया गासै बुहुमजोंनो मोनथिजागोन बे जोंनि थाखाय जोबोर गोनांथार मावनांगौ हाबा जोंहा गोबां मेथाइ खनग्रा देंखोगिरिफोर दं नाथाय बर' रावखौ बुजियैखाय बिसोरनि सुरा बिराद मोजां जायोब्लाबो बिसोरनि मोजां मेथाइ खनगिरि बे बाथ्राखौ बर'नि अनगा मालाया मोनथिनो नागिरा अरुण कुमार नार्जारी जोंहा आब' सुलेखा बसुमतारी बेसेबां रावजोंबो रुजुजायै बेसेबां गोदै देंखोजों बेसेबां मोजां मेथाइ रोजाबो नाथाय बेखौ जोंल' मोनथियो जोंल' सिनायो मानो जिहेतु जों मालायनि रावजों मेथाइखौ खनाखै ओंखायनो मालायफ्रा बे देंखोजों सिनायज्लायाखै सिनायथिखौ मोननो हायाखै ओंखायनो मेथाइ खनग्राफ्राबो जोङो हारसायावबो खननांगौ इंलिसावबो खननांगौ हिन्दीयावबो खननांगौ आरो मेथाइखौ जाय लिरो सुजुयो जोङो बेखौ ट्रेन्सलेट खालामनानै गुबुन रावावबो जों मेथाइफोरखौ एसे खालामनो हायोबा मोजां इंराजि रावजों खनदों बे असमिया मेथाइखौनो दिनै सिनेमायावबो हिन्दी सिनेमायावबो होनानै हिन्दीजों एखे सुराव आरो बिनि उनाव लिरबाय खनबाय लोगो लोगो बिनि मेथाइनि जि भेलु बिनि मेथाइनि जेसेबां ओंथि गोनां बाथ्राफोर बेखौ गुबुनाबो मोनथिबाय आजावना लाबाय आरो बेजों आसामनि असमिया जिथु देंखो मुलुग बे देंखो मुलुग बागै बर'फ्राबो मिथिनो हाबाय
दा जोङो दिनै लासै लासै बे लाइनाव थांनायनि सिगाङावसो जों मारै जोंनिखौ मालायनो नाथाय बेखौ जों गुबुन रावाव लिरैनि थाखायनो जोंनि बाथ्राफोरखौ जोंनि साननाय हनायफोरखौ जोंनि इतिहासखौ जारिमिनखौ दिनै मालाया मोनथिनो नागिरा दिनै बयबो बे बर'खौ आसामनि थागिबि आरो थागिबिफोरनि गेजेराव बिसोरनो बयनिख्रुइबो देरसिन होननानै जोंनि ट्राइबेल सुबुं माहारिफ्रा जोंनि कसारि ग्रुपनि मानसिफ्रा गावबा गावनि जारिमिनखौ जेला इंराजिजों असमियाजों दस्रा रावजों बे एखे कसारिखौनो जों बयबो कसारि बेफोरखौ जेसे हागौ असमिया इंलिश बायदिफोरजोंबो जोंहा दा लिरनांगौ बाथ्रा दं जोंनिखौ महाभारत रामायणखौ लानानै जों गोग्गायो जोंखौ जारिमिनगिरिफ्राबो बुंदों महाभारतनि बै मानसिफ्रा जायखौ असुर होनदों बिसिनि बंसफ्रा दानि कसारिफ्रानो दानि बर'फ्रानो आरो बे जोंनि थाखाय गोग्गानायनि बाथ्रा नाथाय अदेबानि बेफोरखौ लानानै जोंनि खुगा खुगा सोलिबोनाय बे नारखो बुदां बा नरकासुरमोननि जारिमिनखौ जुदि जों लिरा बर'फ्रा हारसाजों बा इंराजिजों आरो जों खुगायावल' बुंलायबाय थायोब्ला जोंनि भारतनि थागिबि सुबुं आरो आसामनि थागिबि सुबुं आरो महाभारतनि समनिफ्रायनो दिनैनि बर'फ्रा एक्जिस्ट जानानै दं बर'फ्रा दाबो आंथोर जवाखै आरो आंथोर जयैनि बाथ्राखौथ' आं जेब्लाबो होनबाय थायो जे जोंनि दानाय लुनाय जों जुदिअ जारिमिन लिराखै बर'फ्रा बिभिन्न समायाव बायदिसिना खैफोद आफोदनि गेजेरजों जोंनि माखासे जायफोर थुनलाइनिफ्राय लानानै जोंनि हारिमु गासै बाथ्राफ्रा गेजेर गेजेर गोदोलांदों नाथाय अब्लाबो जोंनि दानाय लुनाय आसार बेबहार गाननाय जोमनाय बेफोर मालाबाबो गोमायाखै ओंखायनो जोंनि आर'नाइया दिनै आर'नाइखौ मालानिफ्राय दाया बे हाजो आगरखौ मालानिफ्राय एरनो रोङा दिंखिया आगरफोरखौ मालानिफ्राय एरनो रोङा रावबो बुंनो हाया जौखौ बर'फ्रा मालानिफ्राय संजेना रावबो दिहुननो हायाखै दिनैसिमबो आरो दिहुननो हायैनि गुदियानो मा नों संलांबाय था संलांबाय था संलांबाय था नों मोनलांबाय थागोन जोंहा जापाननि स्कलारा बर' रावखौ नेपालनि एसेल' बर' मानसि थानायाव बेवहाय थानानै बियो रिसार्च खालामदोंमोन स्टाडि खालामदोंमोन आरो बे स्टाडि खालामनानै मा दिहुनदों जे 2000 बोसोर सिगां सा सानजा बे भारताव इभेन दानि बे वेस्ट बेंगलनि जलपाइगुरि कचबिहार आरो इस्टार्न जि नेपाल बेवहाय खालि बर' रावाल' गुबैयै सोलिदोंमोन आरोखि 2000 बोसोर सिगां जुदि जों बेखौनो लानानै आरो संबावो बिजिरबावो निश्चय जों मोनगोन बे जों बुंनाय खोथा नङा बर'आ बुंनाय खोथा नङा जापाननि बे स्कलारा रावनि सायाव जेसेबां स्कलारफ्रा स्टाडि खालामनानै रिसार्च खालामनानै लिरदों बेफोरखौ नायजोबनानै बे बाथ्राफोरखौ बुंदों जोंथ' फरायबावाखै जेबो मिउजियामाव दंबाय थायो जाय जोंनि आर'नाइजों हुबुहु एखे गोरोबो आरो बिनि फोरमानानो जाहैबाय जों बर'फ्रा मालाबाबो महाभारतनि बै सुबुंफोरनिफ्राय बै समाजनिफ्राय जोङो आन्थोर जौबोआखै कन्टिनिउ जोङो दंबोबाय थायो दिनैनि जेनेरेसना आरो बिनि फोरमाना जोंनि दानाय लुनाय गाननाय दिनै अबस्से आं आसाम बिधान सभानि दरखं मोखाङाव बे आर'नाइ आगर थानाय कामाख्यानि बे जिथु अन्थाइ खुन्थिया बेखौ पार्मानेन्ट दा गायसननो थांगासिनो दं आसाम बिधान सभानि दरखं मोखाङाव आरो डिमापुरनि जिथु बायखोन्दा नेरसोन बेखौबो आसाम बिधान सभानि दरखं मोखाङाव गायसननो दा लानाय जादों अलरेडि बेखौ दा स्काल्पचारफ्रा दानगासिनो दङ आंनि बाथ्राया जाहैबाय बेखौ नुनानै मानसिफ्रा जुदि सावरायो रायलायो अब्ला डेफिनेटलि आसामनि इतिहास जाय इतिहासखौ रावबो आसामनि मानसिया लिराखै आसामनि जारिमिनानो खालि आहमफोर लिरनायल' ओंखायनो जों गाज्रि मोननानै लाब गैया जोंनि राजा महाराजायाबो फैयै फैयै ब्रिटिशफोरनि यान्दाबु गोरोबथासिम
जोंनिबो राज दंमोन आहमनिबो दङमोन नाथाय मिउजियामाव दंबाय थायो जाय जोंनि आर'नाइजों हुबुहु एखे गोरोबो आरो बिनि फोरमानानो जाहैबाय जों बर'फ्रा मालाबाबो महाभारतनि बै सुबुंफोरनिफ्राय बै समाजनिफ्राय जोङो आन्थोर जौबोआखै कन्टिनिउ जोङो दंबोबाय थायो दिनैनि जेनेरेसना आरो बिनि फोरमाना जोंनि दानाय लुनाय गाननाय दिनै अबसे आं आसाम बिधान सभानि दरखं मोखाङाव बे आर'नाइ आगर थानाय कामाख्यानि बे जिथु अन्थाइ खुन्थिया बेखौ पार्मानेन्ट दा गायसननो थांगासिनो दं आसाम बिधान सभानि दरखं मोखाङाव आरो डिमापुरनि जिथु बायखोन्दा नेरसोन बेखौबो आसाम बिधान सभानि दरखं मोखाङाव गायसननो दा लानाय जादों अलरेडि बेखौ दा माने स्काल्पचारफ्रा दानगासिनो दङ आंनि बाथ्राया जाहैबाय बेखौ नुनानै मानसिफ्रा जुदि सावरायो रायलायो अब्ला डेफिनेटलि आसामनि इतिहास जाय इतिहासखौ रावबो आसामनि मानसिया लिराखै आसामनि जारिमिनानो खालि आहमफोर लिरनायल' ओंखायनो जों गाज्रि मोननानै लाब गैया जोंनि राजा महाराजाबो फैयै फैयै ब्रिटिशफोरनि यान्दाबु गोरोबथासिम जोंनिबो राज दंमोन आहमनिबो दङमोन नाथाय बासिनानै दिहुननांगोन आरो UPSCनि कर्सआव जों सोनांगोन दिनै बे कम्पिटिटिभ एग्जामाव APSCआव बाहायजानायनि उनाव दिनै APSCनि जायफोर पास जानाय सिभिल अफिसारफोर आरो एलाइड जि अफिसारफोर बिसोरखौ दा बर' रावखौ कम्पालसरि फोरोंबाय गभर्नमेन्टआ आरम्भ खालामबाय जोंनि गोबाङानो मोनथिया आसाम बिधान सभायाव बर' रावखौ कमप्लिटलि बाहायबाय